खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बय खबर होनानै लाग्रोबबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय मोनसे दुखुनांथाव खौरां। मणिपुराव डिउटियाव थाबाय थानाय समावनो CRPFनि जवान हबगा गयारिया गोजौ थै नारसिनथाय जानायनि जाहोनाव जिउ गोमायो। मख'जाथावदि जों मिथिगौ मणिपुराव दासिमबो दुंहाव थासारिया सुस्रांजायाखै। नाथाय बेबादि समावनो मोनसे दुखुनांथाव खौराङा सोराङाव फैदों। हादोरनि थाखाय बावसोमग्रा हादोर अनफावरि गोलाव बोसोर समनिफ्रायनो CRPFआव साख्रि मावबाय थानाय बर'नि फिसा CRPF जवान हबगा गयारिया मणिपुराव डिउटि खालामबाय थानाय समावनो हरखाबै रुंसारि जानानै थाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बड'लेण्डनि बाक्सा जिल्लानि थागिबि हबगा गयारिया हाई ब्लाड प्रेसार जानायनि जाहोनाव रुंसारि जाबाय होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। बिथांनि रुंसारि जानानै थांनायाव नखरजों लोगोसे बर' हारिनि हादोरनि आरो ओनसोलनिनो सुख'हायै खहा जानानै थाबाय। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बिबानाव थाबाय थानाय समाव CRPFनि सासे जवाननि जिउ गोमानाया जिल्ला नाङैनो दुखुनि साया खोख्लैदों। बाक्सा जिल्ला बरबरि पुलिस थानानि सिङाव थानाय जफादं ओनसोलनि दिगपुराव दा दुखुजों बुंफबदों। हबगा गयारिया 2005 मायथाइयाव CRPFनि 156थि बेटेलियनाव हाबदोंमोन आरो मणिपुराव दासान्दि बिथाङा डिउटि मावगासिनो दंमोन। CRPF जवाना 24 एप्रिल खालारखालि बैसागुनि सुट्टि फोजोबना फिन गावनि खामानियाव मावफिनहैदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बाक्सा जिल्लानि सासे CRPF जवाना डिउटियाव थाबाय थानाय समावनो हाई ब्लाड प्रेसारनि एबा गोजौ थै नारसिनथायनि जाहोनाव जिउ गोमायो। मैया बिथां जवाननि गोथै सह'खौ न'आव लाबोनायनि उनाव दुखुनि थासारि सोमजिदों। गुबुन गुबुन दोलो आफादफोरनि गेजेरजों CRPF जवान बारग' BLT सोद्रोमाखौ मान बावनायनि उनाव गासै मिलिटारि सन्मानजों जोबथा बिदाय होनाय जायो। रुंसारि जानाय समाव बिथाङा बिसि सानै फिसाज्ला फिसाजोखौ अरायनि थाखाय नागारलाङो। जाख्ल'नायनि हेंथायै रादाब फोसावनाय खौरांगिरिखौ गाज्रि राव बाहायनानै हुमखि होदों। UPPLनि दैदेनगिरि रतेन्द्र दैमारिया फनाव रौता प्रेस क्लाबनि आफादगिरि आब्दुल आवालखौ UPPLनि दैदेनगिरिया गाज्रि राव बाहायनानै होगदावनायखौ सोंखारिनायजों लोगोसे बेबादि आखु दिन्थिनायनि थाखाय थाबैनो निमाहा बिनांगौनि दाबि खालामदों। खौरांगिरि आफाद, हानजा आफाद आरो सांग्रां सुबुंफोरा मख'जाथावदि अदालगुरिनि रौतायाव प्रमद बर' सोरखारनि समाव धोरोमारि फसंथान जौगाथायनि मुङाव होनाय रांखौ जानायनि अजदखौ खौरां बिजोङाव फोसावदोंमोन। UPPL सोरखारनि समाव आलारि सोरां बिथांखिनि 2 लाख रां होनायखौ जाखोमानायनि अजद लाबोदोंमोन। UPPLनि दैदेनगिरि बिल्लास हुसेननि हेंथायै रौतानि पश्चिम दिबिसरा जामे मस्जिदनि सामलाय आफादा सोरखारा होनाय 2 लाख रां चेकनि रांखौ मोनैनि खौरां बिजोंनि राहा लादोंमोन। मस्जिद सामलाय आफादा बेनि सोमोन्दै खौरां बिजोङाव फोसावनायनि उनावनो राहा गैयै जानानै 1 लाख रांखौ मस्जिद सामलाय आफादनो गथायो आरो आद्रा थानाय रांखौ 15 मेनि गेजेराव होनायनि बाथ्राखौ फोसावो। जाग्रा दायनिगिरिया सासे सुबुंनि गोथै सह'खौ क'क्राझार मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव दान होदों। मख'नो गोनांदि गवालपारा जिल्लानि रंसाई कुरुंनि थागिबि बिदिलाल बिश्वकर्मा जाय 67 बोसोर बैसोनि बिथांनि गोथै सह'खौ मैया मेडिकेल रिसार्चनि थाखाय क'क्राझार मेडिकेल एन्ड हस्पिटालाव दान होनाय जायो। थांनाय बृहस्पतिबारखालि फुङाव गवालपारा नोगोरनि सलेज हस्पिटालाव बिश्वकर्माया रुंसारि जादोंमोन। बिथाङा आंगो बिसि सीमा मामाया बिश्वकर्मा, 3 फिसाज्लाफोर महन बिश्वकर्मा आरो सासे फिसाजोजों लोगोसे बिहामजो, सासे बिजामादै आरो फिसौज्लाफोर दंमोन। मख'नो गोनांदि रुंसारि बिश्वकर्मा बिथाङा एल'रा बिज्ञान मन्चनि गेजेरजों मेडिकेल रिसार्चनि थाखाय गावनि सोलेरखौ दान होनो थाखाय समायखिरा लादोंमोन। बृहस्पतिबारखालि फुंबिलियाव एल'रा बिज्ञान मन्चनि गवालपारा दालायनि मोनसे हानजाया नेहाथारि प्रदीप कुमार चिलनि दैदेननायाव सलेज देहा फाहामसालियाव थैनाय सुबुंनो बिबार बावो। उनाव बिथांनि गोथै सह'खौ क'क्राझार मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिनो गथायना होयो। देहा दान होनाय हाबाफारियाव फरायसालिमानि गोरायुं, फोरोंगिरि, फरायसा, नखरनि सोद्रोमाफोरा नुजाथिदोंमोन। गरेस्वर साइन्स एकाडेमिनि गेदेर जाफुंसारनाय। देग्लायनि HS जोबथा आनजादाव तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर साइन्स एकाडेमिया गेदेर जाफुंसारनाय मोननो हादों। गासै सा 225 फरायसाफोरनि गेजेराव
सेथि मासियाव सा 203 फरायसाफ्रा एचएस रिजाल्टआव मोजां फिथाइ लाबोदों। बेनि अनगायैबो एकाडेमिनिफ्राय देग्लायनि जेईई आनजादाव सा 15 फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों। गरेस्वर साइन्स एकाडेमिया बे खेबनि फोसावनाय फिथाइयाव बिटिसिनि गेजेरावनो गोजौसिन फिथाइखौ मोननो हादों होनना बिबानगिरिफ्रा फोरमायदों। फैबाय थानाय समफोराव साबसिन फिथाइ लाबोबावनो थाखाय गोख्रों नाजागोन होनना फोरमायदों एकाडेमिनि गोरायुं समल बर'आ। मख'जायोदि सा 225 नि गेजेराव डिस्टिंक्शन सा 15, स्टार मार्क सा 70, सेथि मासियाव सा 118, नैथि मासियाव सा 21आ उथ्रिसारनो हादोंमोन। तामुलपुर एसबि अफिसारनिफ्रायनो गंनै बाइक आरो गंसे स्कुटि गोमादों। थांनाय विधानसभा बिसायख'थियाव डिउटि खालामनो फैनाय सुबुंफोरनिफ्राय सिखावआ तामुलपुर पुलिस एसपि मावख'निफ्राय 200 मिटार जानथाइनिफ्राय गंनै बाइक आरो गंसे स्कुटि लानानै थांदों। बैथि दाननि 9 एप्रिल खालाराव गोमानाय गंनै बाइक आरो गंसे स्कुटिखौ दिनैसिमबो जेबो खौरां मोननाय जायाखै। पुलिस थानायाव अजद होनायनि उनावबो पुलिसआ दिनैसिम जेबो राहा लायाखै। जिल्ला बिसायख'थि मावख'गिरि आरो जिल्ला कमिशनारनो सिखाव खावनायनि सोमोन्दै मिथिहोनाय जायो, नाथाय जिल्ला कमिशनारनि जेबो बिबान लायैनि गोख्रों अजद जाथायजों भुगिनांनाय सुबुंफ्रा तामुलपुर प्रेस क्लाबाव बाइकफोरखौ नागिरनानै खौरांगिरि मेल खुङो आरो खौरां बिजोंनि गेजेरजों बिसायख'थि खुंफुं आफादनिफ्राय क्षतिपुरन नागिरो। गारिफोरनि नम्बरा फारियै बाक्सा जिल्लानि निकासिनि उद्धब शर्मानि S28G2989 हान्टार बाइक, तामुलपुर जिल्लानि आंगारदुबानि उद्धब बर्मननि S14S8756 यामाहा FZ आरो बागानपारानि मिकाल गयारिनि S28E4198 एन्ट्रक्स स्कुटि होनना मिथिनो मोननाय जादों। फैबाय थानाय समफोराव बिटिसिआवबो एभिक्शन खालामगोन नामा? फैबाय थानाय समफोराव गोबां आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौबो एभिक्शन खालामगोन ना? बे सोंथिया गोबां बर' रायजो राजाफोरनि गोसोआव फैदों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि सान्थालि हारिनि सुबुंफोरा चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्जनि गोथौ हाग्रा ओनसोलाव हाबनानै एबा मिथिंगाखौ सावनानै गोबां सिलिंखार खालामबाय। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला आयेन बेरेखायै दखल खालामग्रा सान्थालिफोरखौ फैबाय थानाय समफोराव बिटिसि सोरखारा एभिक्शन खालामनानै होस्रांनो नांगौ, जायखौ बर' रायजो राजाफ्रा लुबैदों। बेनि अनगायैबो बिटिसिनि गोबां दाब दाब जायगाफोराव माइनरिटि हारिनि सुबुंफोरा बर'नि गेजेराव थानाय सोरखारनि हायाव आयेन बेरेखायै दखल खालामनानै थादों। मख'जाथावदि थांनाय माखासे दान सिगाङाव आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव आयेन बेरेखायै सोरखारनि हायाव दखल खालामनानै आबाद मावनाय, बारि बागान, न' लुनानै थानायखौ होस्रांनाय हाबाफारि एबा एभिक्शन खालामनानै आसाम सोरखारा गोबां दखल खालामनानै थानाय हाखौ उदां खालामदोंमोन। दायो बे खेबाव बिटिसिआवबो दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ एभिक्शन खालामगोन ना? बियो मोनसे गेदेर सोंथि। बेराफारसेथिं दावराव दैखेब नार्जारिया दाबि खालामबोगासिनो बिटिसि सोरखारा थाबैनो आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ एभिक्शन खालामनांगौ। बिटिसि सोरखारनिसिम बिथाङा एबा हाग्रा बिफाननिसिम बिथाङा आर'जलाइबो गथायखांबाय, जेराव बिथाङा लुबैदों एभिक्शन खालामनांगौनि थाखाय। मिथिंगाखौ संरैखा खालामनायनि थांखिजों भारत भुटान सिमानि बगामाथियाव बिफां गायनाय हाबाफारि बानजायदों। जोंनि आबहावा गोग्गो खालामनाय आरो मिथिंगायारि महरखौ समायहोनाय थांखिजों तामुलपुर जिल्लानि बगामाथियाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। गिबि खोन्दोआव मोन 200 मुलियारि बिफां फुलि गायनाय जायो। भारत भुटान सिमा साखाथि तामुलपुर जिल्लानि बगामाथि साखाथियाव बांबोनाय बुहुमनां दुंथाइखौ खमायहोनाय, आबहावा संरैखा होनाय आरो मैदेर आरो मानसिनि उदखारखौ खमायहोनाय, बोथोर सोलायनाय समाव मिथिंगाखौ संरैखा खालामनायनि मोनसे थांखिजों बे बिफां गायनाय एबा बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। बाक्सा जिल्ला हाग्रा बिफान, कुमारिकाटा हाग्रा बिफान आरो गेरेमसा NGOनि हेफाजाबजों गयबारि जयपत्री फाउन्डेसननि बानजायनायाव बिफां फुलि गायनायखौ मावफुंनाय जायो। बे हाबाफारियाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा लक्ष्मी दास, बाक्सा जिल्ला हाग्रा बिफानगिरि मावख'गिरि धरनीधर ब्रह्मजों लोगोसे गुबुन गुबुन रेन्ज मावख'गिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा लक्ष्मी दास बिथाङा हाजो ओनसोलाव हाग्रा ओनसोलफोरखौ दबथायनो हायै सिलिंखार जानायखौ होबथानो थाखाय हाग्रा बिफानजों गोख्रों नोजोर लाखिनायनि गोनांथिखौ फोरमायो। लोगोसे आयेन बेरेखा हा दखल खालामनायफोरखौ होबथानाय आरो थाद'नाय गैयै मैदेरनि उदखारखौ होबथा एबा उदां खालामनायनि गोनांथिखौ फोरमायो।
गोबां मुलाम्फा मोननायनि मिजिंजों सुबुंफोरखौ थगायनायनि वेबनि गेजेरजों कौटि कौटि रां जाख्ल'नायनि दायाव सासे बिटेक ग्रेजुवेट लाइमोनखौ सिलचराव खानाय जादों। हमजानाय सेंग्रानि मुङा जयदीप दत्त, जाय 38 बोसोर बैसोनि। जयदीपनि हेंथायै 15 निफ्राय 20 कौटि रां जाख्ल'नायनि अजद दिखांनाय जादों। अजद होनाय बादिब्ला कम्पिउटार साइन्सआव बिटेक डिग्री लानाय जयदीपआ माखासे बोसोर सिगां श्रीक'नायाव आइकनिक फाइनान्स सल्युशन बेबादि मुंनि मोनसे प्राइभेट फाइनान्सियेल कम्पानि खुलिदोंमोन। बिथाङा मानसिफोरखौ फोथायहोदोंमोन दि बियो स्टक मार्केटआव रां थिसनगोन आरो बेनि बदलै रां होगिरिफोरनो 15% दानारि सुद होनाय जागोन। बे गासै खौराङा गोसारदोंमोन आरो काछार जिल्लाजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लानि गोबां सुबुंफोरा बिथांनि कम्पानियाव गोबां बिबांनि रां जमा होदोंमोन। उनाव 15 निफ्राय 20 कौटि रां जाख्ल'नानै थगायसुला जयदीप दत्तआ नखरनि सुबुंफोरजों लोगोसे हरखाबै खारखोमादोंमोन। गोबां बोसोरनिफ्रायनो खारखोमानानै थानाय बे थगायसुलाखौ जोबथारनायाव थांनाय मंगलबारखालि काटाकाल रेलवे स्टेशनाव सासे रां होगिरिया थगायनानै हमनो हायो आरो उनाव पुलिसनो गथायो। दायो बेनि सायाव पुलिस बिफाना गोख्रोङै नायबिजिरनाय खालामगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। 28थि कलाइगाव मिरु रंजालि बैसागु फालिनाया थुंगेबाय। साननैनि बायदि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों कलाइगाव UN एकाडेमि फोथाराव खुंफुंजाबाय रंजालि बैसागु फोरबो फालिथाया। अखा बोथोरखौ नेवसिनानैब्लाबो गासै बादायनाय हाबाफारिया मोजाङै जाफुङो। मख'जायोदि बे रंजालि बैसागु फालिथायजों लोब्बा लाखिना गांसे रंजालि मुंनि खुगा लाइसि बेखेवना होयो। समाज सिबियारि बाबुल चन्द्र बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। बेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बाबुल अखाफोर बर'आ देहायारि जेंनाजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि गभर्नमेन्ट HSNMP स्कुल क'क्राझारनि उल्टा सानजा फारसे थानाय लजिक केयार क्लिनिक एन्ड डायग्नोस्टिकआव किडनीजों सोमोन्दो थानाय बेरामफोर आरो गेस्ट्रिक आरो लिभारजों सोमोन्दो थानाय बेरामफोरनि थाखाय मोनसे मोजां फाहामथाय होगासिनो दं। किडनीजों सोमोन्दो थानाय बेरामफोरनि थाखाय डक्टर दीपंकर तालुकदार, जाय MBBS, बिथाङा फाहामथाय होगोन। बेनि उनाव बिथाङा मोनफ्रोमबो रबिबार मोनाबिलिनि 5 बाजियाव मोनगोन आरो गेस्ट्रिक लिभारनि थाखाय डक्टर सुमन आचार्य, जाय गेस्ट्रन्टेर'लजि, बिथाङा मोनफ्रोमबो मंगलबाराव मोनाबिलिनि 5 रिंगायाव नोंथांमोनखौ फाहामथाय होगोन। बेनिखायनो नोंथांमोना मोजां फाहामथाय आरो मोजां डक्टरजों नायबिजिरजानो थाखाय क्लिनिकसिम दावबायफैनो हागोन आरो बायदि बायदि मोजांसिन मोनथिनो थाखाय जानबुं नम्बर 9101372240 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एजुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउ एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउ एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।